गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि मोनसे गिबि खेब भिडिअ लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा बर' समाजाव माबे मोनसे बेमारा सोमजिबाय थायो एबा बबे मोनसे कन्टेन्टआ जाबाय थायो एबा बबे मोनसे भाइरेल भिडिअ जाबाय थायो नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोंहा थांनाय बोसोरफोरनिफ्राय जेसेबांखि माने 4G मबाइल ओंखारदों बा 5G मबाइल ओंखारदों बा बिनि मबाइल गैयिनि सिगांनिफ्रायबो माने किपेड मबाइलनिफ्रायबो माने बिराद भाइरेल जाबाय थादों जों ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय दङ दिनैसिम जोङो नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोन ससे क्लिप भिडिअखौ खिन्थानांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर बिनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामना हो लोगोसे सोरहाबा कमेन्ट सेक्सनाव सोंनो गोसो दंबा कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन लोगोफोर नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो बरमाज्रा गामिया सान्तिपुर बाक्सा मानसिया फैफिनना हायाखै स्कुलाव थांना थाखो दालाय थाङाखै मालिकखौ नांथ'गौ आरोना बेखौ राय गैयियाव थानो हायाखै हायाखै स्कुलाव थांना थाखो दालाय थाङाखै मालिकखौ नांथ'गौ आरोना बेखौ नोंथाङा माथो सालबारियाव थांदो होननानै बुंदो नोंसोरखौ दिना थगायलांदों थांनाया 9टा बाजियो 9:30आव थांदो इयो थांनानै रुपैयाव थांनो होनना बुंग्रोदो सिगां रुपैयाव थांनो होनना बुंग्रोनानै ओमफ्राय सालबारि थांदो सालबारि थांनानै फैनानैसो ओमफ्राय रुपैयाव आंनाव फन खालामहरदो इयो फन खालामहरनानै ओमफ्राय मुसुखानिफ्राय बुंहरबाय इयो एकाउन्टआ ब्लक जादो मुसुखानिया फैसाखौ समबारैसो सोयोनो ओरैनो आंनो बुंहरबाय ओमफ्राय बिदि बुंहरबाथाय दे होमबालाय होननानै फनखौ दानना हरबाय ओमफ्राय दानखांनायनि उनाव एख' गैला फन हरासै आङो ओमफ्राय उनाव आं नानिमोनखौ स्कुलनिफ्राय लाना फैनानै नानिमोना फन खालामहरबाथाय फना सुइस अफ बाथाय नानिमाया होनहरबाय बाबा मानि फना सुइस अफ होनबाथाय आं उथुबाय थुयै फना सुइस अफ ओमफ्राय सुइस अफ नालाय मा खालामदो ओमफ्राय आङो रुपैयालागै थांनानै ओमफ्राय गैया पार्लार नागिरबाय आङो पार्लाराव नागिरबाबो गैया सालबारियाव थांबाय सालबारियाव 8 बारसो जादों मैया थांलाय फैलाय बेनिफ्राय जोंहानि गथ'फोर ओरै बास्रांनि हिनजावा ओजों दङै नालाय ओमफ्राय रिसार्ज गैयिनि सोब्रलायनानै आं सोंहरबाय इनाव मोनायाव ओमफ्राय खिथाहरबाय ओइ बिल्डिंआवसो मुसुखा सावजानाय इयावसोमोन ओरैनो थांना फैबाय इयाव सोङैबाय इयावबो गैया नोंथाङा मा सन्देह खालामदों खालामनाया जाहैबाय आंथ' बिदि सन्देह गैयामोन सिगां ओमफ्राय दा मानसिफोरनि बुंनाय बेलायाव दा रं नाम्बार दङमोन नै इयो सोरजों थांदों ओमफ्राय आं मिथिया बेखौबो आंथ' बिदि सन्देहबो गैयामोन सोरबा रं नाम्बारजों खालामदों होनना सन्देह खालामदों सन्देह खालामदों आं दा थांथारदों आरो थाङाखै नङा थांथारदों नै दा गथ' गथायफोर नै बाबु सासे ओमफ्राय नानि सासेया 10 बोसोर सासेया 8 बोसोर नोंथांनि थंखौ फोरमाय आंनिया नांगौ आं एख' खालामा जोंनो न'आव फैफिननांगौ आरो जायनो लोगो मोनो बेखौ हमना दोननानै मबाइल नाम्बाराव फोरमायहरनांगौ मबाइल नाम्बारानो जाबाय 011-341-485 बेयाव जायनो मोनो बेखौ हमनानै लाखिनानै माने बे नाम्बाराव फोरमायहरनांगौ आरो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो लोगोसेयै बिराद रागा जोंनोबो जानो हागौ लोगोसेयै गथ'फोरनि गाबनायफोरखौ नुनानै एसे दुखु मोनदोंबो जानो हागौ नङा होमबा लोगोफोर बेखौनो आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैसिम जोंनि बर' समाजाव बा सोरनिबा न'खराव साफा सानै बिहामजोफोर जिखुनु हाबा जाफुदला बा गथ' सानै बिमाफोरा ओरैबायदि माने गाज्रि सबाक देखायबाय थायो मानो होनोब्ला आजिखालिनि दिनाव फेसबुकफोराव माने गाज्रि भिडिअ नङाबानो जाला दख'ना फैलानाय भिडिअ नङाबानो जाला सोरदोबा हौवाफोरजों मिथिजार रायलायनायाव नङाबानो जाला सोरनोबा नाम्बार हरलायनानै रं नाम्बार रायलायनाय नङाबानो जाला बेफोरबायदिनि थाखायनो बैफोरबायदि थासारि माने जाबाय थायो आरो नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुंगोन कि गासैबो माने जोंनि बर' समाजाव जायनि न'खराव संसार जादों जायजों जरा जुलि जादों नङा होमबा लोगोफोर बेजोंनो निजिनिनो आंगोनि बिसि बायदि बा निजिनिनो हौवा बायदि गोसो गोथारै एकदम मोजाङै जिरायनानै जा आरो लोगोसे गथ' गथाय खांदो गथ' गथायफोरखौ इयुननि थाखाय लेखा फरा फरायहोनो थाखाय इयुननि थाखाय नायफिननो थाखाय एसे माने मोजां स्कुलफोर फरायहोनांगौ लोगोसेयै बेफोरनि थाखाय जोङो साननांगौ हनांगौ जोंनि इयुननि लाइफ दालांनांगौ बेफोरखौ गारनानै माने मोजां गथ'फोरखौ मोजां न'खरखौ नागारनानै गुबुन हौवाजों ब्लड खानायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनो दिनैसिम बैफोर गथ'आ स्कुलाव थांनो गोनां दिनैसिम बैफोर गथ'आ एग्जाम होनो गोनां दिनैसिम बैफोर गथ'आ बिमा गारनो हायाखै
हा जरा जुलि जादों हाबा जादों गथ' गथाय खांनाय जेव जेव अमा दाउ सैमाफोर रखम मानो ब्लड गाना खारदों जाहोना मा बेफोरबायदि जायो नामा संसार जानाया हा गुबुन हारिखौ जोङो बेलेग हारि हौवाफोरजों खारनाय नुवाखै दिनैसिम जोङो मुस्लिमफोरखौ दिनैसिम जों मुस्लिम हिनजावफोरखौ बर'फोरजों खारनाय नुवाखै दिनैसिम जोङो हारसा हिनजावफोरखौ बर' हौवाफोरा खारनाय नुवाखै हा जोंनि बर' हिनजावफोरा साफा सानैया मानो एफां मोदोम रेजें जाबाय दंब्रा एकदम मोनोबा आं दोखो दोखो बुजुथारगोलै इसोरखौ दाबायदियाव आं लामायाव लोगो मोनोबा ना नाय माबायदि पिटन खालामगोन आं बिसोरखौ दोखो दोखो बुनानैसो आं न'आव फन खालामगोन इदि मानसिफोरखौ गावसोरनि समायना रमायना आथोन गेलेनानै सेक्स गेलेनानै हाबा जानानै हा गथ' खांदोंमोन गथ'फोरनि लाइफफोरखौ सिमांफोरखौ बरबाद खालामनो मानो सानो नोंसोरो हा आं बेखौसो बुंदों नोंसोर हाबा जानो गोसो गैयामोनब्ला नों हाबा जानो गोसो गैयाब्ला बै न'खराव फैनानै मानो लासिंसिं खालामनांगौ बै हौवाखौ मानो लासिंसिं खालामनांगौ बै गथ'फोरखौ मानो मेगन मोदै खालामनांगौ बेखौसो आं बुंदों हाबा जादों मोजाङै दलद जनानै जा हिनजाव बायदि आइजो बायदि लोखि बायदि मोजाङै जिरायना जानो सिखायनांगौ समाजजों गोरोबनो सिखायनांगौ गामियाव गोरोबनो सिखायनांगौ बिबनांफोरजों गोरोबनो सिखायनांगौ संसार जानाय बिसोलाय सथ्रि बाथ्रि बैयावनो हाबा जाबाय बैयाव बरम जाबाय बैयाव सोरनिबा नाम्बार लाबाय बैयाव सोरबा खारबोबाय सोरबा बरम जाबाय गथ' गथायनि फारसे लाइफआ बरबाद मा जाखो दा जेसेबांखि भिडिअ बानायदों एसेबां बार जादों आजिखालिनि दिनाव फेसबुकआव हौवा हिनजाव नङाबा भिडिअ बानायनाया आजिखालि बिराद खम जाबाय कन्टेन्टआ बांसिना प्राय भागानो बांसिना मोजां भिडिअ बानायो फेमिलि कुकिं भिडिअ बानायो फेमिलि रमान्टिक भिडिअ बानायो बांसिनानो साफा सानैया फैलाला सेक्सनि भिडिअ बानायनानै थंक साफा सानै मोजां भिडिअ बानायग्राखौबो बरबाद लासिंसिं खालामफाग्रासो जानो हमबाय दै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं फोजोबनोसै लोगोफोर बे आइजोआ बबेयाव दं आरो बबेयाव गैया नोंथांमोनाथ' गामिफोरखौ थंफोरखौ मिथिखाबायानो बै गथ'फोरखौबो गाबनायखौ नोंथांमोना नुखाबायानो बिसोरनि जाहाथे बिमाखौ थाबैनो मोनफिनो आं बेखौनो रिक्वेस्ट खालायो आंनि अडियेन्सफोरा बबेबा सोरनिबा कम्पानिफोराव बा बबेबा बेंगलर केरालाफोराव खामानि मावनानै दंब्ला बा बबेबा आन्ध्राफोराव दङब्ला सोरबाफोर नुसनबायदोंब्ला बिसोर दैबे जाखारजानाय आदायाथ' नाम्बारखौ खोन्थाखाना होखाबाय नोंथांमोना बे कन्टेक्ट खालामनानै बै आदाजों जगाजग खालामनानै थाबैनो हरफिनगोनखौ माने मिजिंथिना दं लोगोफोर जाहाथे बै माने उन्दै उन्दै गथ'फोरा थाबैनो बिमाफोरखौ लोगो मोननाय बायदि नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुङो आरो सोरबाफोर रं नाम्बार जानानै दङब्ला आरो सोरबाफोर माने खारां बारां जागासिनो दंबा दिनैनो गारजोबखा नाम्बार डिलिट खालाम ब्लकआव सोना दोन नोंसोरो जिबायदि माने मेसेन्जाराव आंनि फल'वारफोर आंनि भिउवारफोर होननानै मेसेज खालामो इउटुबनि फेसबुकनि थ्रुयै सोङो मेसेन्जारनि थ्रुयै सोङो वाट्सएप ग्रुपनि थाखाय सोङो बेफोरबायदि माने सोंलायनो नोंसोरखौ माने एकदम माने लिंक लानो एबा बुरखायनो जुजियो गुबुन हारिफोरा दै सोरबाफोर एसे फेसबुक गोरों जासिगोन आं रोङाखै बबे सेटिं खालामनांगौ खोन्थाहरबाय थासिगोन भिडिअ कल खालामसिगोन नाम्बार बिसिगोन गाज्रि प्राइभेट हरसिगोन हा लिंहरसिगोन हौवा गैया जासिगोन न'खराव रुमाव थासिगोन बरम जासिगोन जिनार जासिगोन लाना खारजाबाय नै ब्लक गथ' गथाय गाबबाय थाबाय हा बेफोरबायदि जानो नाङा गुबुन हारिया जोंखौ मिनिदों दिनैसो जोङो हारसा हिनजावफोरखौ खारनाय सासेबो नुवाखै मुस्लिम हिनजाव सासेबो खारनाय नुवाखै हा नोंसोरलाय मानिफ्राय बिदि खालामबाय थायो सथ्रि बाथ्रि संसार जानायफोरालाय आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेबो लोगोफोर बर' हारि जिउल' जादों